17 बोसोराव गुन्दारासो खालामदोंमोन कुनु डेम'क्रेसि गैया दे डोंट हैव एनी प्रिन्सिपल अफ डेम'क्रेसि नट डिसिप्लिन बिसोर डिसिप्लिन नङा जायनि जाहोनाव डेम'क्रेसिनि प्रिन्सिपलजों थांनो रोङैखायनो दिनैनि दिनाव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जा प्रिन्सिपलजों दावगालांदों बेखौ बिथांमोना सहायनो हाया। दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं इम्परटेन्ट आरो मोननैसोआ मिनिथावबो जागोन। मोनसे खोथाखौनो जावले जावले बुंबाय थादोंना बेवहाय EM रन्जित कुमार बसुमतारी सारा जोबोद सिन्था खालामनांगौ जायो। बेफोरबायदि भाषाफोरखौ थांखांनाय मोनसे अखा मोफ्लामनाय बादि मोफ्लामनानै गोमोरनाय बे बुस्थुखौ बुरखांफिनबाय थानांगौ खोथा गैया। साराबो बुजिनांगौ। दिनै 17 बोसोराव BPFआ जेबो मावाखै गुन्दामिल'। बेफोर माबा मोनसे राव नामा? पाब्लिकफ्रा दायो रावबो जाम्बा जाम्बि गैला। बेफोरखौ नों बुंनांलाया। सोर मा मावदों मा मावाखै नुगासिनो दङ। दा बेफोरनि सोमोन्दै मोजाङै दिनैनि भिडिअआव सावरायलांगोन। लोगोसे भिडिअ फुटेज दंबावो गोबांनो। पृथ्वीराज नारायण देब मेसआ फेरेंगानि सायाव जि खोथा बुंदों बिथांखौ गावलायनाय बादि सोर रासिन पइन्टआव फोनांहैनो हायो, सोर ट्रेनिं दंना गैया बेनि बागै बिथाङा गोबां खोथा बुंदों। फारि फारि नायलांगोन। थ' हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनियाव बयबो मोजां मोजां दं। आं गरमा गरमि होबाय हो, मोनसे जायगायाव थांदों नालाय गरमथार बोथोराबो। थ' थांनाय भिडिअ फुटेजखौ नायनानै नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव फोरमायहर। लोगोसे नैबे भिडिअ फुटेजखौ दसे नायग्रोबावदो। উপায় নাপায় সংসার চলাবৰ কাৰণে, নহ'লে সংসাৰত তাৰ চাউল দালি কিনিবৰ কাৰণে পইচা নাছিল। সেই চাউল দালি কেনেকৈ কিনিব পাৰে চাউল দালি তেল, তাৰ কাৰণে সি লাষ্টত গৈ NDFBত গৈছিল। আৰু ফেৰেংগা ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰী কোন বেচৰ NDFBৰ কেডাৰ হে? হু ইজ বিয়াৰ ফেৰেংগা ৰঞ্জিত বসুমতাৰী? ফেৰেংগা বসুমতাৰী ক'ব পাৰিব নেকি তেওঁ কেতিয়াবা NDFBত ট্ৰেইনিং লৈছিলে? কোন বেচত ট্ৰেইনিং লৈছিলে তেখেতে? 42nd বেচ, 41 বেচ, 40th বেচ, 38 বেচ, কোন বেচৰ তেওঁ কেডাৰ আছিলে? আনট্ৰেইন কেডাৰহে ফেৰেংগা। NDFBৰ ভিতৰত সকলো লোকে জানে, যাৰ কাৰণেতো আজিৰ দিনত NDFBৰ দুখ দৰদবিলাক ফেৰেংগা বসুমতাৰী ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰী গম নাপায়। কাৰণ তেখেতে 2 নম্বৰী NDFBহে আছিল, যাৰ কাৰণেতো তাক BTR ৰেকৰ্ডত ছিগনেটৰী হিচাপে চাইন কৰিব দিয়া নাছিল। ফেৰেংগা ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰীক BTR ৰেকৰ্ডত চাইন কৰিব দিছে নেকি? কিয় দিয়া নাই? জাম্বাটোক ৰঞ্জিত বসুমতাৰীক দিয়া নাই, কিয় দিয়া নাই? দিছে চাওৰাই গৰাক, দিছে মাননীয় গোবিন্দ বসুমতাৰীক, দিছে মাননীয় ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়াক, দিছে মাননীয় ধীৰেন বড়ো ডাঙৰীয়াক। হে, ফেৰেংগাক চাইন কৰিব দিয়া নাই, কিন্তু বি চাওৰাই গৰা, ৰঞ্জন দৈমাৰী, ধীৰেন বড়ো, গোবিন্দ বসুমতাৰী এই 4জনক চাইন কৰিব দিছে। কিয় দিয়া নাই? কাৰণ ভাৰত চৰকাৰেও সেই সময়ত জানিছিল যে এইটো এটা 2 নম্বৰী NDFBহে। ফেৰেংগা কেতিয়াও NDFBত ট্ৰেইনিং লোৱা নাছিল। ফেৰেংগা কোনটো বেচৰ কেডাৰ তেওঁ কওকচোন। মই 40 বেচৰ কেডাৰ, 42nd বেচৰ কেডাৰ না 41st বেচৰ কেডাৰ? কেতিয়া সি ট্ৰেইনিং লৈছিল ম্যানমাৰত গৈ? তেওঁ বন্দুক চলাব জানে? মোৰতো ডাউট আছে। আজি মই ফেৰেংগা বসুমতাৰীক বা ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক মই আজি ফেৰেংগাক অ'পেন চেলেঞ্জ দিব বিচাৰিছোঁ যে মই আৰু তেওঁ এদিন ফায়াৰিং ৰেঞ্জত যাওঁ বোলক। চাওঁচোন তেওঁতো বোলে বিৰাট NDFBত ডাঙৰ কেডাৰ আছিল, লিডাৰ আছিল। আনট্ৰেইন কেডাৰ, জিন্দগীত ট্ৰেইনিং পোৱা নাই। তেওঁ আৰু মই ফায়াৰিং ৰেঞ্জত ফায়াৰ কৰোঁ, কাৰ টাৰ্গেটত বেছি লাগে চাওঁ। এদিন অ'পেন চেলেঞ্জ দি पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा फेरेंगानि सायाव जिबादि खोथा बुंदों, बबे बेचनि NDFBमोन बियो? आनट्रेन होनदों, ट्रेनिं मोनै सासे। NDFBफोरनि बिथांमोननि दुखु दाहाखौ बिथाङा सासे आफादनि सोद्रोमा जानानै, EM जानानै, फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिबान मोननानै बिथाङा साननो हनो दुखु दाहाखौ मिथिनो रोङा। बे मोनसे रोखा जादों ससियेल मिडियानि गेजेरजों जे बिथाङा आनट्रेन आरो बिथाङा NDFB नङा, 2 नाम्बार NDFB होनदों। बेखौ आं बुङाखै, बिथां पृथ्वीराज नारायणआ बुंदों। आरो बिनि थाखायनोथ' बिथांखौ BTR सुक्तियाव सिगनेटर हिसाबै बिथांखौ लानाय जायाखै। बिनि सिगनेचार गैया होननानै। बाथ्राया नंगौ, बिथांनि सिगनेचार गैया। गोविन्द सार मोननि
दङ धीरेन बर' सारमोननि दङ दा साननांगौ बाथ्रा साना हौवा गावबो मालायखौ जानला मोनला खोथा बाहायो बिथांनावबो गेना गोरोन्थि दंना बिथांनि गेना गोरोन्थिखौबो हाननानै गुबुना बुंनो हायो बेखौबो साननांगौ ओंखायनो माखासे बुंलायनाया राजनितिक डायलगफ्रा आलादा खिन्थु बिथांनिया आलादा रोखोमै जाखांनाय बुस्थु मोनसे एकदम जाथायफोरखौ जायखौ मख'थावा बेखौ मख'बाय थायो बुंनाया नों माखौबा आसनिफोरखौ लानानै बेफोर आलादा खोथा दा बिथाङा मा रिप्लाइ होयो ससियेल मिडियायाव गोसारनाय हिसाबै फेरेंगा सारा मा रिप्लाइ होयो 2 नाम्बार एनडिएफबिमोन नामा आरो बिथाङा बबे बेट्सनि एनडिएफबिमोन आरो बिथाङा आनट्रेन मारमोन नामा ट्रेनिं गैयिमोन नामा बिथाङाबो फोरमायथोंसै मिडियानि गेजेराव फैनानै होमबासो जों रायजो राजाफ्रा मिथिगोनथ' आंबो दिनैसो मिथिबावदों बिथांखौ बिदिसोलाय आरो ट्रेनिं गैयिसो सुक्तियाव सहैनो मोनैखौथ' मिथियो बयबो मिथिदों आं ट्रेनिं दंसो बादि नंदों माबा बबे बेट्सनि एनडिएफबि होननानै सोंजानायाथ' असम्भबलै बियो गोबां डिमेरिट्स दं बिथां सारनावबो दा बेजों लोगोसे बिथांमोनखौहाय नैबे गबिन्द सार एम रन्जित बसुमतारी सार बिथांमोनखौहाय आङो जायगा आरो माब्ला बेखौ बुंनायला बिथांमोना ससियेल मिडियायाव नांथाग्रा हिसाबै मिथिखायो एनडिएफबि मुंख्लं सान फालिदोंमोन बिथांमोनखौ आसा खालामदोंमोन जाहोना जाहैबाय बिथांमोनाबो बे एखे आफादाव थानानै खाथिबोनाय आंगोनि सानोबा बिथांमोनाबो थांनानै दसे समब्लाबो नुजाहैनो हायोमोन नाथाय थाङैखौ बिथांमोननिफ्रायनो दैदेनगिरि सासेया दुखु फोरमायदों बेखौ आङो दसे उनाव भिडिअ क्लिप्सखौ होगोन ओमफ्राय नोंथांमोना मा सानो बेखौ आङो कमेन्ट्सआव नेगोन नोंथांमोननि साननायखौ फोरमायहर बेनि सिगां दसे सावरायग्रोनोसै बेनि बागै जे बिथांमोना बे एखे आफादावनो थानानै बैसोर जाय मुंख्लं जादों बिथांमोनाबो जे हारिनि थाखाय नांनानै बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुंख्लंनि भेलुआ ओरैनो नङा जों दिनैसिमाव दा थासारियाव फैदों बिथांमोननि मुंख्लं जानायनि फिथाइ महरै हाग्रा बंग्रा खाथिबोनाय न' बां नागारनानै दा बेवहाय बिथांमोना एसेबां बेस्थ' जाबाय जे गावनि न'खरनि सासे सोद्रोमाया मुंख्लं जानायावनो नुजाहैनो हायै जोबोद बेस्थ' जाबाय बिथांमोना मालायखौल' गोगोम बखियो मालायखौल' गेना गोरोन्थि जानाय नुनो मोनो नाथाय बिथांमोना सासे गोग्गो सुबुं गोग्गो दैदेनगिरि मालायफोरबादि गुन्दामि नङा मालायफोरबादि डेम'क्रेसियाव डिक्टेटरशिप बाहायग्रा बिथांमोना नङा दा गोग्गो सासे दैदेनगिरिया गोग्गो लिडारफोरा मानो दिनैहाय गावनि न'खरनि आफादनि एखे आफादनि सोद्रोमाफ्रा आफादनि मानि न'खरनि मुंख्लं जानायाव मानो थांनो हायाखै जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बिथांमोन लिडारनि थाखाय दा बेखौनो नैबे बिथाङा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायलांदो कमेन्ट हरदो बेनि सिगां भिडिअखौ आङो फोजोबग्रोबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ दिनैनि दिनखौ बिथांमोननि गोसोआव बिथांमोना दिनैनि दिनखौ नेग्लेक्ट खालामदों मुंख्लंफोरनि थैसामनि साजों थांनानै दिनै गादियाव जिरायनो मोन्दों पावारखौ इन्जय खालामनो मोन्दों मानगोनां जोंनि गबिन्द बसुमतारी डेपुटि चिफ मानगोनां जोंनि रन्जित बसुमतारी बिथांमोना एनडिएफबिनि सानसे समनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि आरो उनाव प्रेसिडेन्ट जादोंमोन बिथांमोननि दैदेननायावनो आफादा 34 इयार्स आन्दलन खालामबोबाय आर्मस स्ट्रागल खालामबोबाय नाथाय दिनै जाय बिर जोहोलावफोरखौ दिनै फुजिनांगौ फुजिनायनि दिन सुंग्रिनायनि दिन मान बावनायनि दिन बिथांमोना दिनै सम मोनासै दान्दिसे सम फैनानै बेहाय बिर जोहोलावफोरखौ मान बावनांगौ सुंग्रिनांगौ सिबिनांगौ बे दिनाव बिथांमोना दान्दिसे सम होनो हायैया जोबोद दुखु